मनिका बसुमतारीखौ सोरबाफोर अनहरगोन नामा? सोरबाफोर हेफाजाब होगोन नामा? मनिका बसुमतारीनि बिमा रिता बसुमतारीया रादाब बिजोंनि गेजेरजों रायजो राजानिफ्राय आखाइ खबजबना हेफाजाब नागिरदों। गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेमारजों नाख्रेबजानाय मनिका बसुमतारीखौ गोबां फाहामथाय होसेयावबो दिनैसिम मोजां खालामनो हायाखै। मनिका बसुमतारीनि बिमा रिता बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला मनिका बसुमतारीया टिबि बेमारजों नाख्रेबजानानै दङ, लोगोसे उदैयाव दै जमा जादों आरो थै रानलांदों होनना फोरमायबावो। मनिका बसुमतारीया थाबायनो सिखारनो हाया आरो आथिं आखाइ रानलांजोब्बाय होननानै फोरमायबावो। मनिका बसुमतारीखौ गोबां फाहामथाय होयै होयै मनिका बसुमतारीनि नखरा दा रां रुफानि आंखालाव जोबथाफैबाय। फारसेथिं 21 बोसोर बैसोनि गोब्राब बेमारजों नाख्रेबजानाय मनिका बसुमतारीया बिमाखौ बुङो, आयै आं दानो थैनो गोसो गैयामोन, आंखौ नायगोन ना नायला होनना। जाय बाथ्राया बिमानि मेगनाव मोदै गहोयो। बेनिखायनो राहा गोथे जानाय रां रुफानि आंखालाव जोबथा फैनाय दुखुथिया नखरा फिसानि थाखाय रायजो राजानि अननाय आरो हेफाजाब नागिरदों। खुलुमबाय रायजो राजानि गेजेरावनो खर' गंग्लाय आखाइ खबजबना खर' गंग्लाय आंनिया माने फार्स्ट जाजेननाया बिदि जाहैदों आरो बिदिनो मालाबा उदै सानाय, मालाबा बिदि ओंखाम जानो हाया, मालाबा सम लाना लोमजानाय जायै जाना बिदिनो मेडिकेलाव जोङो बिदिनो लाना थांनानै फार्मासि बिदिनो फिसा फिसायाव लांग्रोबाय आरो लांनाय बेलायाव बिदिनो बिदियावनो हामगोन नामा साननानै बिफादो आंजोंबो लांबाय। लांनाय बेलायाव ओमफ्राय डाक्टरफोराबो होनो बे मुलि बायदिसिना हामगोन। ओमफ्राय आरो सिलापथाराव लांबाय, सिलापथाराव लांनायावबो होनबाय बे गेस्ट्रिक लिभारनिफ्राय जादों, बे माने मुलि जाबानो बे हामगोन, नर्मेलैनो दं होनबाय। ओमफ्राय बिदि होननानै थायै थानानै बिदिनो ओरैबो लाङो ओरैबो लांनाय बेलायाव बारासो बारा हामलांबाय थाबाय। बेसे गोबाव जाखो लोमजानाय? बोसोरनैयानो जाबाय। बोसोरनै बेबायदि बिसिनायाव गोलैना थादों? गोलैना थादों माने बिदिनो थांगासिनो आरो। मेडिकेल गिदिराव लांदोंना लाङाखै? ओमफ्राय लांनाय बेनि बेलायाव ओमफ्राय सानबाय आरो जों बिफादो आंबो बिदि फिसा फिला बिदि फार्मासिफ्राव नायबा जानाय नङा खोमा, गोरोबाखै जानो हागौ होननानै जों डिब्रुगड़आव लाना थांबाय आरो। लाना थांनायाव बिदिनो सिकित्सा खालामजोब्बाय, बिदिनो कम्पिउटारफोराव बिदिनो चेकआप खालामजोब्बाय, बिदिनो बायदिसिना खालामनायाव बिदिनो टिबि, ओमफ्राय आरो उदैयाव दै जमा जानाय, ओमफ्राय आरो थै गैया, बिदि मोनथाम बेमारा ओंखारहैबाय आरो। ओंखारहैनाय बेलायाव ओमफ्राय मा खालामनो, ओमफ्राय बिदि थै होग्रोनांगोन होननायाव ओमफ्राय थैखौ जों बिदिनो बथलनै सोनाय जादों आरो। ओमफ्राय दा जितु नोंस्रा बेमार फाहामनो बेनि थाखायनोथ' दा रोंगौथियाथ' गैया जाबाय। बिनि थाखायनो दा रायजो राजाया सोरबा अनोबा फिसा मनिका जों हानायखिनिखौ नाजानाय बेलायाव जोबथाफैबाय। जोबथानायाव दा फिसाखौथ' मोजाङाव लाबोनो बिराद आसायै साननानै दं। दा रां रुफायाबो गैला, जोबथाजोब्बाय। जोबनाय बेलायाव सोरबा आइ आफा जाना रायजो राजाया अनोबा फिसाखौ मोजाङाव लाबोनानै खालामनानै सोरबा अनगोन नामा होननानै बेखौ आसा खालामो आरो। बेसेसो बैसोनि जागोन बेमारा? बैसोआ 22 बोसोर जाबाय। ओमफ्राय प्राइभेटआव लांनानै ओमफ्राय 60-70,000 थांबाय। बे 70,000 थांसेयावबो मोजाङाव लाबोनो हायासै। ओमफ्राय बिदिनो बयबो रायजो राजाबाबो जिखुनु न'खराव जों सानलायबाय आरो बिफादो आंजों बेयाव फैसायाथ' थुंगिखाबाय, बिदिनो बे सरकारनि मेडिकेलावनो नाम भर्ति खालामनानै गासै फुरा खालामजोबनानै फिसाखौ आरो मोजाङाव लाबोफिननो हागोन नामा लांनाय बेलायावबो बेयावबो बिदिनो आरो। बिदिनो नायनांगौ, बिदि होनांगौ होजोब्बाय आरो। न'खरनिफ्राय हाला नायनो? दा हाला, हायैनि बेलायाव दा हाया होनना फिसा फुथुना दोनो। जोंनि गोसोआ बिदिनो गाबखांनाय फैबाय दं। गाबखांनाय फैनायाव दा मा राहाजों मा खालामगोन बिदि साननानै दंबाय दं आरो।